UPPL आरो BPF सार मेडाम मोननिसिम आंबो बेखौनो खावलायो खौसेयै थाबा हायै जेबो खोथा गैया हारसिङै थाबायबा गोग्लैनोबो हागौ जुदि लोगो थायोबा बियो बोखांनानै होथारगोन आरोखि दा बेनिखायनो जुदि खौसे जानो हायोब्लाथ' बिराद मोजां खोथा जेनेबा आलदा आलदा थानायावनो जोंहा गोबां लस जालांबाय आरो जुदि बिदिनो आलदा आलदा थालायबाय थायोबा जोंनि जे आंनि फिसा आंनि फिसौ बैसोरो जेनेबा गुबुननिखौ मा बुंनो आंनि फिसाखौनो होनथारसै आंनि फिसा आंनि फिसौ बिराद खस्थ' मोनहैगोन आरोखि जों आलदा आलदा थालायबाय थायोबा आं बेखौल' नोजोर बोनानै खावलायहरनो सानदों जोंनि सार मेडाममोन दैदेनगिरि बिथांमोनखौ दा थैबानो जोब्बाय दा थैनायनि सिगां मोजाङै गोरोबलायनानै अनलायनानै समाजनि हाबा मावनानै गुबुनखौ गावखौबायदि अननानै हेफाजाब होलायनानै थांनानै थानांगौ बे उजिगासेयाव आं बेखौ सानो बेनिखायनो गोरोबलायनांगौ आरोखि मानोना जिबनाव जोनोम हाबा थैनाय बे मोनथामा एखेबारे बारग'नो हायै फुंबिलिनि गासैनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय आंनि गोसो सिंनि हामलायनायखौ दायो लोगोफोर आं दासो सिखारनानैहाय उन्दुनानै भिडिअ खालामफैबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओमफ्राय इन्ट्रस भिडिअ नोंथांमोना नुखाबाय जि थासारिफोरखौ लानानैहाय दिनैहाय माने जि दिनै सोलिफुबाय थानाय जि UPPL आरो BPF बे मोननै दोलोनि गेजेरावहाय दिनैहाय माने मावनाय माविखौहाय लानानैहाय दिनैहाय माने बखिलायबाय थानाय माखासे बेबायदिनो माने बुंलायबाय थानायखौ जों दिनैहाय ससियेल मिडियायावहाय जों नुगासिनो दङ आरो जोङो रायजोआवहाय बेफोरबायदि जानायखौ जों दिनै नुगासिनो दङ दिनैहाय बखिलायबाय थालासे जानाय जायैखौ बुङालासे दिनैहाय माने मोननै पार्टिजोंहाय जों दिनैहाय गोरोबनानैहाय जों दिनैहाय मावलाङोब्ला BPF UPPL मावलाङोब्ला दिनैहाय जोबोद मोजां जाफुंसारनायखौ जों दिनै मोननो हागोन दिनैहाय माने UPPL आरो BPF मोननै दोलो थानानैहाय दिनैहाय माने माखासे BPFजों माखासे UPPLजों बेफोरबायदि माने थानायावहाय दिनैहाय माने पार्टि बासिलायनानै माखासे बुस्थुफोरखौहाय होलायनाय जेरैहाय BPF पार्टियावहाय थानाय मानसिफोरनो UPPLनि गभर्नमेन्टआ अरुनदयखौहाय होयि बेफोरबायदिखौहाय जों दिनैहाय नुनो मोनदों आरोखि दिनै जाहाथे माने रायजो राजाफ्रा लुबैदों बेफोरबायदिया जेन जाया माने बर' हिसाबैहाय जों जे माने गासैबो मुवा बेसादफोरखौ जों सरखारनिफ्राय जों मोननो हायो रायजोफ्रा दिनैहाय माने गोरिब गुन्द्राफ्रा गोबां मानसिफ्रानो दिनैहाय माने अरुनदय स्किम माबा माबि स्किम बायदिसिना सरखारनिफ्राय सफैनायखौ दिनै जों पार्टि बासिलायनायखाय दिनैहाय गोबां मानसिफ्रा दिनै मोननो हायाखै न' बांफोरखौबो दिनै मोननो हायाखै जायफोरनाखि मोनथावथाव बिसोरो न'फोरखौ दासिमबो मोननाय जायाखै बुंनो थाङोब्ला आंनि फंबाय प्रेम आरो बिनि बिसि बिरथि नार्जारि सिरियाल नाम्बारा दंमोन जाहैबाय सिगाङावहाय 45 नाम्बारावहायनो नाथाय दासिमबो बे 45मा थाबाय थायाखै माने 300निबो बारा जाबाय आरोखि दासिम माने बिथांने माने न'आव थानोनो दैज्लां हारलां बेफोरबायदि थानो थाखाय दिनैहाय माने बिथाङा मोननो हायाखै माने पार्टि बासिनायखाय दिनैहाय माने बिथाङा दासिमबो माने न'खौ मोननो हायाखै जाहाथे बेफोरबायदि जाया जोंनि बर'नि गेजेरावहाय जेन माने गासैबो प्रब्लेमफ्रा जेन सल्भ जायो होननानैहाय दिनै जों माने मोनसेल' पार्टि जानांगौसै माने बर'आ मोनसे खौसेथि मोनसे पलिटिकेल पार्टि जानांगौसै होननानैहाय जों पाब्लिकफ्रा लुबैयो आरोखि दिनैहाय माखासे जे फिल्म जगतनि कमेडियान फिल्म जगतनि सासे राफोद सेंग्रा प्रेक्टिकेल बसुमतारी फिल्म राइटार बिथाङा मोजां बाथ्राखौनो बुंदों बिथांनि बुंनायफोरखौ नोंथांमोना प्रेक्टिकेल हिसाबैहाय नोंसोरो इन्ट्रस भिडिअ नुखाबाय ओमफ्राय माखासे
भिडिअफोरखौ नोंथांमोना आरोबाव नायलांबावदो हामबायसै बिदिबा थेंक इउसै चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय लाइक खालामदो ओमफ्राय शेयार खालामना होदो ओमफ्राय मोजां मोनबायब्ला अन्नानैहाय कमेन्ट खालामदो हामबायसै थेंक इउ हायै एरायनो हायै मोनसे खान्थि दा जोनोम जाबाय हाबा जाबाय रायजो जाबाय अनलायबाय बयहाबो फेमिलि दं आरो थैगोन खाथां बोरै बेसेबां थानो 80 बोसोर थागोन दानि हाजार जेसे गिदिर माहाजोन जाया मानो जेसेबां गोजौआव पावार थाया मानो थैखागोन दा थैयोब्ला जोब्बाय बेनिखायनो थैनायनि सिगां अनलायनांगौ गोरोबलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ आरोखि बेयाव बिदा फंबाय नांलायनाय बखिलायनाय भुलाथ' बयनाबो जायो सोरना भुल जायाखै जाय मानसिया गावखौ आंना जेबो भुल जायाखै होनदों बे खुनु मोजां हाबाखौनो मावफेराखै आरोखि he has no experience about that direct आरोखि आंथ' सिगां बिदिनो खनोमोन मेथाइबो बिराद गोरोबनायनि अनलायनायनि खौसेनि बिराद मेथाइ खनबोदों आङो दाब दाब जायगायाव सेरजा दामनानै आरोखि बेखौनो आं सच्चि खननो सानदों आरोखि दिनै बहा थांखो जोंनि गोथार अनज्लायनाया थैस' थांस'नि रादाय खानानै सनानि न'खर दानायनि सिमाङा बायफ्लेलांबायसो थेर बेथेर जोंनि सिमाङा आं बेखायनो खावलायो जोंहा बिराद सिमां दंमोन सनानि न'खर दानायनि दा बै जेन' जोंनि हारियाव गासैयावबो गासैनि न'खरावबो जेन' आंखाला गोग्लैया बयबो जेन' मोजाङै थानो मोनो आंनि बिमा जेरै आंनि जाथि बंस'नि बिमा आंनि हारिनि बिमा बिफा बिदा फंबाय जेन' बयबो ओंखाम मोनजायो आरोखि रसा नाङा आलाय सिलाय जानाङा बै समनि बायदि बिनि जुनै गोरोबलायनांगौ आरोखि जुदि गोरोबलायाबा गावबागाव पार्सनेलल' माहाजोन जागोन गुबुना रसा नांगोन आरोखि बे खाथांखा जेनेबा आङो माबा मोनसे पर्टफलिय' दं आं माबा मोनसे मावो पार्टियाव बा बिजनेसाव बा कन्ट्रेक्टराव बे हारसिङैसो माहाजोन जागोन हारसिङै गारि बायगोन हारसिङै न' लुगोन ओमफ्राय जुदि बैसोर जोंहाथ' बिराद सुबुं माहारिफोर दं जोंनि हारियाव जायफ्रा दासिमबो रसा नाङो दासिमबो रसा नांनाय दासिमबो सानसेयाव खेबसेल' ओंखाम जाग्राबो दङ जोङो गामि गामि थाङोब्ला नुयो आरोखि दा बेनिखायनो आं खावलायबाय खौसे जानांगौ आरो जानो हाथाराबा बे गावबा गावनि मामला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आरो आखु दुखु मोननांगौबो खोथा गैया आंनि पार्सनेल आं निउट्रलनि जानानै आं बे बाथ्राखौ बुंबाय आंहा रावजोंबो बिदि लेना देना गैया खिन्थु आं खौसेथिखौ मोजां मोनो मानोना divided we fall united we stand जाय रेखा जोङो गावस्रा गावस्रि जायोबा जोङो एखेबारे गोग्लैगोन आरो जों खौसेथि जायोबा जोङो गोथों मोजां डेस्टिनेसनाव जों सहैथारो बा सहैगोन आं मा गोबाव बाथ्रा बुंबावनो नोंथांनाव बे मोनसे बाथ्राखौ आङो सोंबावनो सानदों जिहेतु मिरु एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मोननै रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएलखौ ज' जानानै खौसेथि बिसायख'थि गेलेनांगौ थारैनो नोंथाङा बे खावलायनायखौ गराय गोजोननाय दं औ आंनिबाथ' मा बिपिएल गासैबो गोरोबनांगौ आंना एबसु आरो बर' साहित्य बा कालचार बा बड' फिल्मनि बे एस'सिएसन गासैबो खौसेयै जुदि माबा मोनसे डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जुदि सापर्ट होलायोबासो जागोन आरोखि बे मोननैजोंल'बो जानाय नङा औ बे माने एना-एनिजोंनो जेबो जानाय नङा आरोखि जोंनि साननाय जोंनि जे लुबैनाय हास्थायनाय जोंनि जे आसल डेस्टिनेसन सिमां बे माब्लाबाबो जानाय नङा आरोखि खंख्ला जानानै थागोन ओंखायनो बयबो आरोखि जेनेबा दिनै पलिटिक्सनि जुनै बिपिएफजों इउपिपिएलजों हारसिङै सरकार दानो हाया बिनि जुनैसो बिसोर खौसेथि जानो थांगासिनो दं नंगौना नङा डाइरेक्ट सिदा खोथा बेखौ नाबालक आंनि जाम्बाब्लाबो बेखौ आं बुजिनानै मोनदांखायो दा बेजोंल' बोरै जानो जा हारिनि थांनानै थानाय थैनाय खस्थ' मोननाय बेसो आंना बे सरकार दानो गाज्रियाव गाखोदो बेनि जुनैसो खौसेथि जा